हेल' लोगोफोर, खुलुमबाय। Welcome back to my channel and welcome back to another vlog. ओमफ्राय दिनै सरस्वती फुजा नालाय, फुजा होखांबाय आरो ओमफ्राय दा आङो मोनसे खेलानि भिडिअ लानानै फैदों आरोना। ओमफ्राय दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, ओमफ्राय नोंसोरबो नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्रायहाय सोर सोर दाउला खेला गेलेनायखौ नुफेराखै, नैबे आंनि भिडिअआव नुसिगोन लोगोफोर, नायबानो जाबाय। ओमफ्राय बेयो जोंनि गामिनि गासिबो जोब आरोना, सेंग्रा ओमफ्रायहाय हाबा जाखांनाय ज' गेलेगोन बिसोरो। ओमफ्राय लोगोफोर, दा नायलांबाय थादो सोर देरहामारो, सेंग्रा पार्टिया देरहायो ना मा होनो बेखौ हाबा जाखांनाय पार्टिया देरहायो। बै गेजेरावनो थांनानै गेलेहैगोन आरो बिसोरो। गल गल जानानै थाखाबाय। नैबे सिननि बै सिंनियाव गेलेगोन आरो ओरैजाय साथिं गेलेबाथाय माने थैबाय आरोना। बै गेजेरावनो, बे सिननि बै गेजेरावनो गेलेगोन। आथिङाव हमनाया आसि आसि बिमायावबो हमनो हागोन बा आथिङावबो हमनो हागोन आसि। जा रेडि होनबाथाय फाफ्लियाव हमजोबनांगौ। रेडि थाबाय, नै जागायजेनसिगोन खेलाया। आं 1 2 3 ग होनबानो नोंथांमोना सलायनो हासिगोन आरो आथिङाव हमना लादो, आथिंजों फाफ्लिजोंहा हमना लादो, हमना लादो, हमना लाखाद'। जाबाय, रेडि, 1 2 3 ग जाबाय। जागायबाय सुरु। नै सोर हनै सेंग्रा पार्टिया थैग्रोबाय। ओमफ्राय नै होख्लायबाय ज' ज'नो, सोर देरहामारो, सेंग्रा पार्टि देरहामारो ना बोराय पार्टि? हनै बोराय पार्टिया सासे गैलालाय, गालायबाय, सानै सानै गाबाय। ओमफ्राय नै आरो बेबो सेंग्रा पार्टि, बोराय पार्टि बेबो गैला, गाबाय। आरो हनै बोराय पार्टि गालायबाय, होख्लायबाय, नै होबाय, आरो सासे गालायबाय, आरो सेंग्रा पार्टि गाबाय, गैला। सेंग्राफ्रा हानायासो नङा नामा बोराय पार्टिफोरजों? मेंबाय एसे मानसिफ्रा, रेस्ट लादों। नै लासै लासै जाहांबाय, सासे गालायबाय सेंग्रा पार्टिया। रेस्ट लाब्रा। बोराय सानै दङ, साथाम साब्रै। ओमफ्राय दा नै सेंग्राफोरा साब्रै, ओमफ्राय हाबा जानायफ्रा साथाम दंबावो आरो गासै टटेल सातजन दंबावो। ओमफ्राय नै बिसोर सानैया सेंग्रा, बै सासेया हाबा जाखांनाय, ओंखायनो नै होसोलायगासिनो आरो एकदम बेखौ। ओमफ्राय मानसिफ्रा मेंबायबो, ओंखायनो एसे लासै लासै जाबाय खेलाया। दहाय एकदम जाजेननायाव जेरोखोम खरा जादोंमोन, दा माने मानसिफ्राबो खम जाबाय नालाय, ओमफ्रायहाय एसे गोबावबो जाबाय नालाय खेलाया, मेंबाय, ओंखायनो गावसोरजों गावसोरनो एसे रेस्ट लालायलायदों आरो। होलायफिनबाय, नै सौलायफिनबाय, होख्लायलायफिनबाय। ए बै सासेया नै माबानि सोलायफ्रांबाय बियो, बे गाबाय, बियो सेंग्रा पार्टिमोन बियो। ओमफ्राय दा सेंग्रा पार्टिया खैजन दंबावोथाय? आरो नै सेंग्रा पार्टिया खनसे सासे गालायबाय, नै लेंग्रा जालायबाय अन्थाव बाथावनो, एसे गोसा नांबाय दा। ओमफ्राय दा खैजन दंबावोथाय? ए नै हाबा जाखांनाया सासे गालायबाय। ओमफ्राय दा नै साथामल'सो खोमा, नैबे बै नै होजाबाय, बेबो सेंग्रा पार्टिमोन, अन्थाव बाथाव गोलैलायबाय। ओमफ्राय ए जोब्बाय, नै नुस्लाबासै आङो, नै सेंग्रा पार्टिया देरहाबाय, नैबे देरहानाया सेंग्रा पार्टि। हाब खुसि जाथारबाय मालाय नै। ओमफ्राय दाउला सौलायनाय खेलाखौ सोर सोर नुफेराखैमोन, कमेन्टआव हरनानै खोन्थाहरदो। ओमफ्रायहाय मोजां मोनदोंमोन like, subscribe and share खालामना होदो। आरो आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन। बाय बाय।